खुलुमहरबाय लोगोफोर दिनै आंनि देहाया बारा मोजां नङा बेनिखायनो स्कुलखौ बन्द लादों थामहिनबा केजुवेल लिभ लादों आरो देहाया मोजां नङाब्लाबो फिसाजोजों गेलेथारनांगौ फिसाजोजों दसे गेलेदों फिसाजोफोराथ' अरायबो बिमा बिफाखौ नागिरबाय थायो थामहिनबा फिसाफोरा बिमा बिफाखौ नागिरबाय थायो बेबायदिनो दायो फिसाजों दान्दिसे जिरायदों गेलेदों उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो जेब्लाबो गासैबो समाव बायदि बायदि गथ'फोरनि जा सोंलु बेफोरनि फिननायखौ होनो नाजानांगौ गथ' समाव बिसोरनि मेलेमा जोबोद मोजां जायो मेलेमा थामहिनबा मेम'रिया जोबोरैनो लांदां जायो बै समाव जुदि जोङो गथ'फोरखौ मोजां मोजां बाथ्राफोरखौ फोरोङो मोजां मोजां खोथाफोरखौ जों जुदि फोरोंनो नाजायो अब्ला गथ'फोरनि मेलेमाव जों बुंनाय बाथ्राफ्रा लोगो लोगो थुबुर जानानै थाहैयो बेनिखायनो नोंथांमोना गावबा गावनि फिसाफोरखौ गेदेर जाब्ला फोरोंगोन गेदेर जाब्ला रोंगोन बेबायदि साननो नाङा नोंथांमोना उन्दै समनिफ्रायनो गावबा गावनि गथ'फोरखौ हौवासायानो जा हिन्जावसायानो जा गासैबो गथ'फोरखौ मोजां मोजां बाथ्राफोरखौ फोरोंनो नाजा गथ'फोरजों गेलेनो नाजा गेलेनायनि गेजेरजोंबो जोङो गथ'फोरखौ बायदि बायदि मुवा बेसादनि मुं मोजां गाज्रिनि मोन्दांथि बेफोरखौ फोरोंलांनो हायो औ दे बुंलाय जोङो दासो फरायबायना जों फरायबाय नों एलफाबेटबो सिनायबाय नङा बाबा दा गेलेया गेलेगोन दसे उनाव मैया नन्दिताया मंगलदैयाव थांदोंमोन बेलासे माखासे गेलेनाय बेसादफोरखौ लाबोदों बै गेलेनाय बेसादफोरजोंनो आंखौ गेलेनो लिंबाय दं आं दायो दसे उनाव गेलेगोन दायो नन्दिताखौ दसे फरायहोबाय सानफ्रोमबो गथ'फोरखौ फरायहोनांगौ बिसोर बे समाव जिहेथु फरायनायनि फारसे बिसोरनि गोसोआ एसे खम गेलेनाय रंजानायनि फारसे बांद्राय गोसो जायो थेवब्लाबो जोङो बिसोरखौ एसे हमथा फरायनाय टेबोलाव जफानांगोन आरो बिसोरखौ फरायहोनब्ला जाया नोंथांमोनाबो गथ'फोरजों फरायफानो गेलेफानो हानांगोन नोंथांमोना जुदि गावनि गथ'जों गेलेफानो फरायफानो नाजायो अब्ला नोंथांमोननि फिसाफोरा नोंथाङा जाबायदि खालामो बेफोर गासैबो नेमखान्थिफोरखौ सोलोंनांगोन मानोना बिसोरो जिहेथु इमिटेसन खालामो थामहिनबा जों जा खालामो गेदेरफ्रा जा दिन्थियो बेखौनो सोलोङो बेनिखायनो गेदेरफोरा अरायबो मोजां आखलखौ दिन्थिनो नाजानांगौ मोजां बाथ्राफोरखौ फोरोंनो नाजानांगौ आरो गाव जेसेबांखि रोङा मानो अरायबो गथ'फोरखौ दाजाबारि जा गियान जा मा बुङो मोजां गियान बेफोरखौ जोङो गथ'फोरनो होनो नाजानांगौ बिनि सिगां जोङो एसे गावखौ राफोद खालामना लानाया जोबोद गोनां थामहिनबा मोनसे आयदाखौ फोरोंनो थांनायनि सिगां बा गारा हांखोखौ फोरोंनो थांनायनि सिगां गारा हांखोखौ बोरै लिरनो होयोब्ला गथ'आ मोजाङै लिरनो हागोन गारा हांखोनि महरफोरखौ जोङो बोरै गथ'खौ फोरोंगोन खौरां हांखोफोरखौ जों माबोरै फोरोंगोन बबे खौरां हांखोखौ माबोरै गारां बोनांगौ माबोरै लिरनांगौ बेफोरखौ जों जुदि सोलोंना लायोब्ला गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय एसे गोरलै जायो बुंलाय जोबोद गरम दा लोगोफोर बेबादियैनो गोबां बाथ्रा बुंनो दं आं नन्दिताखौ बेबादियैनो एसे जा एसे सम मोनो फोरोंबोनो नाजादों नन्दिताजों आं अरायबो गेलेबायबो थायो आं मेंग्लिब्लाबो गथ'जों गेलेयो मानो होनोब्ला गथ'आ जोंखौ जेरावखि थाङा मानो गेलेनो थाखाय माबा मोनसे जोंजों रंजानो थाखाय बा माबा मोनसे सोलोंनो थाखाय नेबाय थायो बेनिखायनो गथ'आ सोलोंनो लुबैनाय समाव गेलेनो लुबैनाय समाव जाहाथे जोङो मेंबाय आङो दिनै हाथ'लिया दिनै फरायनाङा बेबायदि जाहाथे गथ'नि सिगाङाव बुङा बेबायदि बुङोब्ला गथ'आ सोलो मोनो आरो गथ'आ जाफोर गियानफोरखौ जोंनि गेजेरजों मोननो हायो बेफोर गियानफोरखौ बिसोरो बावगारो बेनिखायनो गथ'नो जों जाफोर मोजां गियानफोर होबाय
बै गियानफोरा जाहाथे अराय समनि थाखाय थाबाय थायो आरो बेफोर गियाननि गेजेरजों जाहाथे गथ'फ्रा उननि गोरा आयदाफोरखौ सोलोंलांनो हायो। बेनिखायनो जों गथ'फोरखौ फोरोंनाय जाफोर गियान बेफोरखौ जोङो सानफ्रोमबो रिपिट खालामबाय थानांगौ। जेरै एलफाबेटखौ जुदि जों फोरोङोब्ला एलफाबेटखौ हानायनि लोगोसे एलफाबेटखौ मोजाङै लिरनो आरो फरायनो हानायजों लोगोसे बबे भावेल, बबे कनसनेन्ट, बबे सेमि भावेल बेफोरखौ जों खनले खनले सोंबाय थानांगौ। आर्टिकेलनि सोमोन्दैबो जोङो आर्टिकेला मोनबेसे, एखौ, एनखौ, दाखौ बबे सोदोबनि सिगाङाव मा रिंसार जायोब्ला मा लेटार थायोब्ला ए बा एनखौ फज'नाय जायो बेफोरखौबो जोङो उन्दै समनिफ्रायनो गथ'फोरखौ फोरोंलांनो नाजानांगौ। जुदि बेफोरखौ जोङो उन्दै समनिफ्रायनो नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ फोरोंनो हायो अब्ला जोंनि गथ'फोरनि जा बिथा, जा बेसिक, जा गुदि सोलोंथाइ बियो जोबोद गोख्रों जायो। आं बेखिनिखौनो बुंबाय लोगोफोर। जिहेथु आंहाबो सासे फिसा दं दायो, दा बे फिसाखौ लानानैनो आं गथ'खौ बोरै फोरोंनांगौ बे एसे रोंगौथिखौ आं मोननो हादों आरो आं जा मेथड बाहायनानै गथ'खौ फोरोंदों बे मेथडनि गेजेरजों गथ'आ एसे मोजाङै सोलोंनो हादों आरो बे सोलोंनो एबा गथ'खौ फोरोंनो हानायनि जा मोन्दांथि बेखौ आं नोंथांमोननिसिम दैथायहरनो नाजादों जाहाथे जोंनि साफ्रोमबो बिमा बिफानि आगोमा फिसाफ्रा जाहाथे मोजां जायो। दा लोगोफोर नोंथांमोना बेखिनिखौनो खालामनो नाजा। मानो होनोब्ला जों जेसेबांखि मावा मानो, जेसेबांखि जों थाखा फैसा न' बां आरजिया मानो, गारि मथर आरजिया मानो, जुदि जोंनि फिसाया लेखा गोरों जानानै लेखा लानानै थामहिनबा बायदि बायदि गोजौ सोलोंथाइफोरखौ लानानै जुदि इयुननि समाव गावनि आथिङाव गावनो गसंथानानै मोनसे खामानिखौ नागिरनानै मावनो हानाय जाया, आरजिनो हानाय जाया, अब्लासिम लोगोफोर नों जेसेबांखि धोनि जाया मानो नोंनि गोसोआव मोनसे दाहा थागोन। बेनिखायनो जोंनि गथ'आ जाहाथे जों थानाय समावनो माबा मोनसे खामानियाव बेस्थ' जानानै थानो हायो आरो बै खामानिनि गेजेरजों गावनि जिउ खुंनायाव गोनां जानाय जाखिनि भेलु बे भेलुखौ जाहाथे गथ'आ मोननो हायो। बेफोर थांखिखौ जों दानिफ्रायनो लानांगौ। मानो होनोब्ला जों सानफ्रोमबो फिसाखौ नेबाय थानो हानाय नङा, जों सानफ्रोमबो फिसाजों थांफाबाय थानो हानाय नङा। सानसे समाव बियो हारसिंनो थाबायनांगोन, हारसिंनो गावनि आदारखौ बियो नामायनांगोन, बियो गुबुनखौ जोथोन लानांगोन, बायदि बायदि। बे जाबाय जोंनि मानसि माहारिनि एबा मानसि जिउनि मोनफा मोनफा जिउनि खोन्दो आरो दा बे खोन्दोफोरनि थाखायनो इयुननि आगानफोरनि थाखायनो जाहाथे जों हानाय समावनो गावनि फिसाखौ जोङो राफोद खालामना लानो हायो। बेनिखायनो गथ'फोरखौ उन्दै समनि जा बेसिक सोलोंथाइ बेखौ जोङो जोबोद मोजाङै न'आवनो होनो नाजानांगौ। गिबियावनो जों गथ'फोरखौ हांखो सिनायनाय थामहिनबा हांखो सिनायनानै फरायनो हानाय, बिनि उनावहा लिरनो हानाय, बिनि उनाव मोजाङै रायज्लायनो हानाय, मेथाइ रोजाबनो हानाय। गथ'फोरखौ मेथाइ रोजाबनो होयोब्ला गुबुन गुबुन लोगोफोरजों बादायनाय जाफोर हाबाफारि बेफोराव जुदि बाहागो लाहोयोब्ला जोंनि गथ'फोरनि जा गावखौ गुबुननि सिगाङाव एक्सप्रेसन खालामनो हानाय, गावखौ फोरमायनो हानाय जा गोहो बियो जथेस्थ' स्ट्रं जायो। जेरै जोङो उन्दै समनिफ्राय बेबायदि थासारि मोनबोयैनि जाहोनाव दिनै जोंखौ जुदि सोरबा बबेबा मोनसे आयदानि सोमोन्दै बिबुंथि लाखिनो होयोब्ला जों माखासे बाथ्राखौ मिथियोब्लाबो जों गिनाय मोनो। बुंगोन बुङा, बुंगोन बुङा, ओंखारगोन ओंखारा, खुगाफोरनिफ्राय बाथ्राफ्रा ओंखारो, जायनि जाहोनाव जोंनिया गोनां बाथ्राखौ बुंनांगौनि सोलाय माखासे गोनां नङि बाथ्राफ्रासो ओंखारो। बेनिखायनो जोंनि गथ'फोरा बैफोर समनि थाखाय जाहाथे जोबोद गावनि फाउन्डेसनखौ स्ट्रं खालामना लानो हायो। बै फाउन्डेसनखौ स्ट्रं खालामनायाव जों फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे बिमा बिफानि आरो न'खरनि बिगोमाफोरनि गुबै बिबान दं होननानै आङो सानो। बेनिखायनो लोगो नोंथांमोन, जोङो जेब्लाबो गावनि उन्दै खुदियाफोरखौ दा गेदेर जायाखै, उनाव लासै लासै सोलोंगोन, उनाव मोजां जागोन, बेबायदि जुदि जोङो साननायखौ लानानै गथ'फोरखौ जुदि जोङो समफोरखौ बारहोलांबाय थायोब्ला खिन्थु लोगोफोर जों उनाव गथ'खौ मोजां खालामनो थाखाय सम मोननाय नङा। बेनिखायनो जिहेथु गथ'खौ गुन गोनां सोलोंथाइ होनाय एबा गोरों गोरा खालामनाया सानसेनि खामानि नङा। बेनिखायनो जोङो सानफ्रोमबो एसे दिनै एसे गाबोन एसे, दिनै एसे गाबोन एसे जोङो मोनफा मोनफा बाथ्राफोरखौ, मोनफा मोनफा सोदोबफोरखौ जोङो गथ'फोरनो मेलेमाव सोनानै होनो नाजानांगौ। जेरै
जेरै जोंहा माखासे बाथ्राफोर दं उल्था सोदोबफोर दं मोजांनि उल्थाया मा जायो गाज्रि जायो गोजौनि उल्थाया गाहाय जायो बिनि उनाव मोसौ खाग्रा न'खौ मा बुङो गलि बुङो बिनि उनाव दाउ दोनग्रा न'खौ अग्रं बुङो अमा खाग्रा न'खौ गन्द्रा बुङो बेबायदिनो जोङो गोबां बाथ्राफोरखौ रायज्लायनायनि गेजेरजोंनो गेलेनायनि गेजेरजोंनो जोङो गावबा गावनि गथ'फोरखौ फोरोंलांनो नाजानांगौ बेबायदि फोरोंलाङोब्ला गथ'आ माबा मोनसे आंखौ फोरोंदों बेबायदि सानालासेनो बाथ्राफोरखौ मा बुङो सोलोंलांनो हायो नाथाय जोङो गथ'खौ जास्ट दे बाबा जों फरायनोसै बेखौ सोलोंनोसै होननानै जुदि बुङोबा गथ'आ एसे गिनाय मोनगोन एसे बानाय मोनगोन बेनिखायनो जोङो गथ'खौ जाहाथे बानाय गैया खालामनानै जोङो फोरोंनो हायो बेखौ जे आं माबा मोनसे फोरोंदों बेखौ बियो जाहाथे साननो हाया जास्ट माने बियो आंजों गेलेफाजों आरो बे गेलेफानायनि गेजेरजोंनो जाहाथे जों बिनो गोनां जानाय जाफोर सोलोंथाइ जा गुदि सोलोंथाइ बेखौ जों होनो हायो उनाव जेब्ला जोङो गुदि सोलोंथाइफोरखौ बिनो मोजाङै होनो हागोन बिनि बेसआ स्ट्रं जागोन अब्ला उननि समाव बियो गावनि जा बुजिनाय गोहो जा गावनि हमदांनाय गोहो बे गोहोनि गेजेरजों उननि गोरा आयदाफोरखौबो गथ'आ मोजाङै बुजिनो हानाय जागोन दा लोगोफोर बिफा जानानै बिमा जानानै फिसानि लोरबां बबेयाव बियो लोरबां बबेयाव बियो गोख्रों निस्सय नोंथांमोनाबो मिथियो आंबो मिथियो बियो बबेखौ हाया माखौ गोरा मोनो जों जुदि गथ'जों माने उफ्ले उफ्ले जुदि गेलेबाय थायोब्ला जों जुदि गथ'जों गथ' जाफाना जुदि गेलेबाय थायोब्ला निस्सय बिनि खाथियाव जोङो थानो हायो आरो बिनि गासैबो हानाय हायि बिनि स्ट्रं पइन्ट बिनि लोरबां बिथिं गासैबो जोङो हमनो हायो आरो दा बिदिब्ला लोगोफोर गथ'फोरखौ जोङो बेफोरबायदि गोरों गोरा खालामनायनि बिथिङाव नोजोर होनायजों लोगोसे गथ'फोरखौ जोङो सानफ्रोमबो मा जादों मा लोंदों बेनि सायावबो जोङो गोसो होनांगौ आथिखालाव बांद्राय रोखोमनि पेकेटनि मुवाफोर ओंखारदों जायफोरखौ जोङो जायोब्ला उन्दै मानसिजों लोगोसे गेदेर मानसिनि सावस्रिनिबो खहा जायो बेनिखायनो जानाय लोंनायनि फारसेबो जोङो एसे नोजोर होनांगौ बिनि उनावहा जोङो गेलेनायनि फारसेबो नोजोर होनांगौ आंनि गथ'आ मा गेलेदों मा गेलेयाखै गेलेनायनि गेजेरजों माबाफोर सोलोंनो हादोंना हायाखै बेनि अनगायैबो गथ'नो जा जिरायनाय सम बे उन्दै समाव गथ'नो जिरायनाय समा जोबोद गोनां बियो फुङाव सिखारनानै बायदि बायदि गेलेनाय बायदि बायदि सोलोंनायनि गेजेरजों गोबां मेंग्लियो बेनिखायनो गथ'खौ बिमा एबा बिफाया बेलासिनि समाव दसेब्लाबो माने उन्दुहोना लानांगौ उन्दुयोब्ला जोंहा देहा मोदोमा फिन माने चार्ज जाफिनो थामहिनबा गोख्रों जाफिनो आं माने जेरै जोंबो मेंग्लिनाय देहाखौ लानानै दसे जुदि जिरायोब्ला फिन चार्ज जानानै फिन माने राफोद जाफाफिननानै जाबायदि खामानि मावनो गोसो जायो थिग एखे रोखोमैनो गथ'फोरनि मेलेमाबो फ्रेस जायो सोलोंनो थाखाय गेलेनो थाखाय आरोबाव माने इन्टारेस्टआ बाङो आरो नाथाय सानसे माने जेबो रोखोमनि माने जिरायासै फुंनिफ्राय बायदि बायदि गेलेबाय मोनासिम गेलेबाय अब्ला मोनाबिलि समाव नोंथाङा जुदि बेखौ फरायनो थाखाय मेदाव जि फजना लायो बा टेबोलाव फजना लायो अब्लाना खिन्थु गथ'आ नों फोरोंनायखौ गोसो होनो हानाय नङा बेनिखायनो जोंनि देहा मोदोम एबा मेलेम गासैबो जाहाथे मोजाङै थायोब्लासो जों मोजाङै सोलोंनो हायो दा बेखिनि खोथाखौ आं बुंबाय नोंथांमोना बोरै मोनखो खिन्थाहरनो नाजादो आंहाबो बांद्राय एक्सपिरियेन्स गैया जिहेथु आंनि फिसाजोआ दासो 5 बोसोर 5 दान जादों नालाय बेबायदिनो माखासे एक्सपिरियेन्सफोरखौ मोनलांबाय थागोन फिसाखौ जोथोन लानायाव बायदि बायदि मोजां गाज्रि आबहावानि गेजेरजों जों फिसाफोरखौ माबोरै जोथोन लाखिनांगौ बेफोर बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो फारि फारि नन्दिता के परिबार फेसबुक पेजनि गेजेरजों नोंथांमोननिसिम दैथायहरनो नाजागोन नोंथांमोननो खिन्थाहरनो नाजागोन बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै बेबायदि भिडिअ बानायनाय आंहा बारा एक्सपिरियेन्सबो गैया आरो आं भिडिअ बानायगोन होननानैबो सानाखैमोन नाथाय आंहा गाव बेसेबांखि आं मोजां जानो हादों बा गोरों गोरा जानो हादों आं बेखौ बांद्राय सानबाय थाया जाहाथे उननि समनि मानसिफोरा मोजां जानो हायो गियानि जानो हायो समाजखौ मोजाङै दैदेननो हायो आरो समाजाव जाहाथे मोजां गियानफोरखौ माने गेवसार होनो हायो जोंनि गथ'आनो जा आंनि गथ'आनो जा बा समाजनि गथ'आनो जा बे थांखिखौ लानानैनो आं भिडिअफोरखौ बानायदों नोंथांमोना भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो जोंनि बे नन्दिता के परिबार फेसबुक पेजाव जुदि गोदानै फैदोंब्ला पेजखौबो फल' खालामनानै होनो नाजा बिदिब्ला लोगो नोंथांमोन जोबनायाव नोंथांमोननि मोजांखौ हास्थायनानै नोंथांमोननि न'खराव आंनि बे फिसाबादि खुदिया माइनाव आरो बाबुमोन दङब्ला बिथांमोननि माने अरायबो जौगानाय जाथों बिथांमोननि
देरहासारनाय जाथों जाफुंसारनाय जाथों बेखौ मिजिंथिनानै दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि